एबार मेन फाइनालि शपिं खालामनानैहाय ओंखाम जानो फैबाय लोगोफोर। नैबे रेस्टुरेन्टावहाय जोङो ओंखाम जानोसै, मेंबायबो हरनि ओंखामखौ बेयावनो जालांनोसै। लंपेन्ट गस्लानि भिडिअखौथ' होखानाय जाखायाखिसै, दा नैबे रेस्टुरेन्टनि भिडिअखौ नोंसोरनो दिन्थिनोसै। जों मा मा जायो बेखौ नोंसोरनो दिन्थिनोसै। लोगोफ्रा गोजौआव फैबाय, गोजौआव गाखोनानै जिरायहैखाबाय। नैबेयावनो बैसोरलाय नै जिरायबाय बिसोरो, आंबो दा फैबाय। जों जानोसै जाबाय। जों मा जायो बेखौ आङो ट्री हाउस होननानै बुङो, हनै हनै ट्री हाउस ना ट्री हाउस। खामानिबो गैया दामानिबो गैया, खामायनायथ' गैया होनब्लाबो जाखिनि खामायनाय दं बेखौनो जानो फैखाबाय आरो नै औ जायालाय माथो उफाय गैया। औ जानानै थांना थायो नालाय। नायदो मा मा जायो, नुगोन र' एसे दसे थाब्लानो जाबाय। नोंसोरबो फैनानै जाफै नेक्स्ट टाइमावहाय, ओरैबायदि मोजांखा जायगाया। फाइनालि जोङो मा सफैजेनबाय नै मेन साउथ सुप। मेरला सिट दं, मेरला सिट दं। दे रेडि खालामदो। चिकेन बाफेलो विंग्स, चिकेन मेनसाव सुप, इन्जय गाइस। बे जाहैबाय नुडल्स, क्रिस्पि नुडल्स। औ दे जाद' नै नैबेयो चिकेन मेनसाव सुप, बेबो बेनो। ओमफ्राय क्रिस्पि नुडल, चिकेन बाफेलो विंग्स, बैबो चिकेन मेनसाव, बेबो चिकेन मेनसाव। आरो बाखि अर्डार फैगासिनो दङ, नेबाय थादे गाइस, जेरावबो थांनाङा। नै जादोंसै। क्रिस्पि नुडलाव होखाबाय नै क्रिस्पि नुडला। जानायसै लोंनायसै खनसेन गब होना हो, गुसुखा। लाबोफैयो प्लेट ना Like that. Bidinya kayu. Sebenarnya sabun dia ada. Laba gendang. Plate berlaba gendang. Plate. Mana. Sosas Buffalo. Jana. थोरसि गोजा, प्लेट गोजा खालि जाना दं नै, फुगारगासिनो दङ, नेगासिनो दङ जानोहाय। जाखांबाय दोहैबो, दहाय जाबाय, आरोबाव जाबावनोसै। एबार मेन कर्स आरोना। औ
Sabay sing nabi mo habak. Coba senang lah bisa siapa nih? Hah? Coba. Bisa deh. Jabu ya? Senang bang siapa? 방심 콤식이야 뭐. Za, nah. Kau bang silakan dah. Aku belum ada. लाजाखा पुरा क्लियार जाखांजोब्बाय दाना नै खालि जोब्बाय आरोबाव नै बेखौ लोंबावनायसै नायसै लाबोगासिनो दङ फाइनालि जोङो जाबाय लोंबाय जोबोद गोजोननाय मोनबाय आरो जुदि नोंसोरबो बेंगलराव थानायफ्रा सोरबाफोर सेंग्रा सिख्ला गार्डेन गोनां रेस्टुरेन्ट नांगौ होननानै बुङोब्ला नोंथांमोना फैनानै जाफैनो हागोन बे रेस्टुरेन्टावहाय फैयोब्ला नोंसोरो ओरैबायदि गोजोननाय मोनगोन रेस्टुरेन्टनि मुङा दा थ्री केप बे रेस्टुरेन्टावहाय नोंसोरो फै फार्स्ट फ्ल'राव गाखोनानैहाय जाब्लानो जाबाय अब्ला नोंसोरो जुदि स्मक खालामनो गोसोब्ला बेयाव स्मकबो खालामनो हागोन आरो जानाय लोंनाय गासैखौबो नोंसोरो अर्डार खालामनानैहाय जानो हागोन आरो बेयावहाय साइडआवहाय ओरैबायदि मोजां खोलो खोलो बार बारो नैबे जों जि जायगायाव जादोंना बे जायगायावहाय बिराद मोजांखा जेरैथिंबो बार फैयो आरो भिउआबो ओरैबायदि मोजां ओमफ्राय जुदि नोंसोरो स्मक खालामा आरो मोनामनाय मोनोब्ला स्मक खालामनायफोरखौहाय बेफोरखौ इउज खालामाब्ला अब्ला सिङावहाय जानो हागोन जों जेरावहाय नुडल्स ओंखाम जादों बेयावहाय नोंसोरो जिरायनानै जानो हागोन आरो स' लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबोरै मोनखो आंथ' ओंखाम जानायखौहाय ओरैबायदि मोजां मोनखादों गासिबो टेस्टि गोजा जोबोद टेस्टि बे जायगाया खुलाफा सार्कोलनि राजकुमार पार्क खाथियाव दङ कालियान नोगोर बेंगलर नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होलायब्लानो जाबाय आं सानो भिडिअआ एसेबां क्लियार जायाखै अब्लाबो आं भिडिअखौहाय नोंथांमोननि थाखाय जेरैबाबो लाबोनाय जाबाय गोजोन्थों